खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 23 अक्ट'बर बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा गावनि रोंनायखौ लाना अहंकार आखु दिन्थिफ्लांनो हागौ, गुबुनजों रायखोमाजानो हागौ। वृष राशि। माबा गोरोन्थि हाबा मावफ्लांनायनि थाखाय गोसोआव गिखांनाय मोननो हागौ। मिथुन राशि। नोंथाङा फिसा बाथ्राखौ लानानैनो सोरजोंबा बाथ्रा दान्थेलायनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कर्कट राशि। नोंथांनि जौगानायखौ नुना गुबुना सुथुर जानो हागौ, सुथुरा नोंथांनि खहा खालामनो हागौ। सिंह राशि। माबा जाहोननि थाखाय गुबुना नोंथांनि सायाव सन्देह खालामनो हागौ, सांग्राङै थानांगोन। कन्या राशि। गोबावनिफ्राय नुलायै लोगोजों लोगो मोनलायनो हागौ, लोगोथिया बांगोन। तुला राशि। थांखांनाय खोथाफोरखौ लानानै सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, गोसोखौ हमथानांगोन। वृश्चिक राशि। गुबुननि मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथाङा मान मोननो हागौ, मोजां सान। धनु राशि। बेफार फालांगि खालामोब्ला रांखावरि आरजिना लानो हागोन, मुलाम्फा गोनां सान। मकर राशि। नोंथाङा गोबां जेंनायाव गोग्लैनांना जोबोद जार्लायाव गोग्लैनांनो हागौ, दुखुनि सान। कुम्भ राशि। माबा दाय मावफ्लांनायनि थाखाय नोंथाङा सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ। आरो मीन राशि। नोंथाङा गोसो थोलायनायनि बान्दोआव गोग्लैनो हागौ, उसुखुथुजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।